ओइ हिन्जाव, नों आंखौ गारनानै मानो थांखो? रंगिना! रंगिना! बेरे सिखिरियाबो बाहां बिरहां बिबाराव बानानै खुदुमफा खुदुमफा गोदै बिदै सोबो। बिदिनो बिसोरो गावसोरनि गोजोन संसारखौ बारहोहरो। सेवालि बिबार बारोब्ला बयबो गगा मोनो, बिसिया नागारनानै थाङोब्ला सिमांथि गैयि जायो। रंगिना! ओइ रंगिना! ओंखामा जाबाय ना? औ जाबाय। दे एसे थाब खालामदो, फरायसालिनि समा जाबायमोन। ओंखामा जाबायमोन, जानोसै ना? जानोसैबा जिरायदो। लाबोदो ओंखामा। नै ओंखामा। रंगिना, माबाफोर लाबोनांगौ दङब्ला बुंहरखाद', दा लाबोफानोसै आं। थांगौ र'। नो साबिया। दा मोनायाव जानो मैगं गोथां एसे लाबोफादो। नै खोनासंलाय। मा? आंनो दख'ना गांसे नांगौमोन, 5,000सोनि। एसे खमनाया जाया होमबा? 2,000सोनिया आंनाव राङा एसे खममोनलै। मा बालनि हौवा नोंलाय? 5,000नि दख'ना गांसेखौनो होनो हालायै? मालायफोरनि बायदि 10,000 20,000नि दियाखै आं।
दे जासिगोन दे ना मनाया दे थाथ'दो ओइ मोदलाबाय बे मास्टार बाबुआ बिराद मोजां गोदै डायलग होना गालांबायलै नाथाय बे जोंनि आवमा सोबजानाय खर'आव मा हाबनांगौ दे मोदलाबाय नंगौब्रा औ थेवबोलै भाई जों सोमनायखौ नागारनांसिगोन गुड मर्निं मर्निं जिराय माखासेयालाय फैयासै गैया सार फैयासै आं होमवर्क हरनायखौ लाबोदों ना लाबोदों सार लाबोलाय नायनि दिनै एसेयावनो दोनथ'बाय दे थांनो हासिगोन थेंक इउ सार
न'आव र'लै सना बाथ्राखौ खोनासंजोबना खोनासं आं नों खोथा